हेलो लोगोफोर आङो माने सासे लोगोनाव फैदोंमोन दै दा सासे लोगोआव फैनानै माने ओंखारबाय आरो नै लामाया आयौ जा गाज्रि वाव माने सासे लोगोनाव आलासि जाफैदोंमोन आरो ना आङो गामि खाथियावनो माने गामि दरसेल' बारनांगौ ओमफ्राय दा बिसिनाव फैनानै ओरै फैबाय आरो ओमफ्राय बारस'नाय लामाजों फैदों आरो दासो बानायगासिनो दं आरो ना लामाया थाबथाबाय माथो हाबजोब्बाय माने बाला दै ओंखारलायो नै दा बे लामाया गोदान नालाय जागासिनो दं दासो बानायगासिनो दं लोगोफोर नायलांबाय था नै भिडिअखौ इन्टारेस्ट खालाम जोंनि एरियाफ्रा माबायदि नायनो नोंथांमोना बे लामाखौ नुफेराखै आङो गोबां लामाखौ दिन्थिगासिनो दं नोंथांमोननो माबायदि बेरायनो जोंनि जायगाफ्रा एरियाफ्रा दा आङो बारस'नाय गामिजों फैदों आरो ना दा बे गामिया सालबारि होनो नोंथांमोना खोनाबाय थायो सालबारि बालाजार सालबारिनो सान्तिपुर सालबारि खोनायो बेनो आरोना गामिया टार्निंआ सोमखोर नै माइ दुब्लि नायलां नोंथांमोन इन्जय खालाम बर' गामियाव दाथ' माइ दुब्लि गायो मोनाथारबायना ओमफ्राय लोगोनाव ओरैनो बेरायफैनानै माने बार जाथावथाव बिजों फैबाय आरो ना गामियाव नैबे गामिया रायदोंबारि होनो दे बे दस्रा गामि जाबाय बे सालबारि गोलैला बेखौ रायदोंबारि होननानै गोलैजोबो बे गासिबो दा बे गिसु रायदोंबारि गोलैयो दे माखासे सालबारि माखासे रायदोंबारि बोरैबा बारख' बुरख' गोजा दुब्लिबारि सोमखोर दुब्लिबारि सफैबाय वाव जि मोजां बरिया कुल थान्दा थान्दा बेलासियाव नोंथांमोना बिदि बाइक सालायोबा गोजांस्रो मोनलायो आरोना गरम बोथोर समबाबो वेदारा बिराद मोजां जादों माने दायो बियो माखासे माबायानो गोलैयो रायदोंबारियानो गोलैजोबो सालबारि गोलैबाय आरो बियो नैबे सालबारि गोलैफिनबाय बियो गासिबो बिराद गोजाङोलै बहाय गोजां बोथोराव लामाया नैबे सारियालि जाबायमोन दे ओरैजाय नै ओरै थुक्राझार थांबायमोन बेंटल थांबायमोन ओरै जों गामि थांबायमोन आगसिजों दा बियो ओरै आगदानिया थनसटाङि गोलैबाय दे गामिया राइट साइडनिया ओमफ्राय ओरै लेफ्ट साइडजों नर्थ थाइखा दैसा गोलैबाय माने बे लामाया माने गामिजों नङा दे ओरै गामिनि गेजेरजों थांनाय मोनसे लामा दं ओमफ्राय गामि गेजेरजों लामा दंबावो मोनसे ओमफ्राय बियो ओरै गामि गेजेर आरो बै गामिया जों गामि बे दुब्लि बारनानै ओरै राइट साइडनिया थनसटाङि होनोमोन नाथाय बिसोर गामिनाबो गामि गेजेरजों लामा दंखायो एक्सट्रायै खिन्थु बे लामाया माने गेजेरजों जादों आरो ना दंग' जिं माने बे लामाया माने नैबे थनसटाङिमोन आरो बे लामाया माने गेजेरजों थांनाय आरो ना ओरै गामिनि गेजेरजों बै गामिया जों गामिमोन बियो ओरै बै नैबे हाग्राखौ दंग' दं नालाय बोरि बियो बेखौ बारबा दुब्लिबारि गोजा आरो बै दुब्लिबारि बारनानै जों गामि जोंनि गामि समायना आमाय मा खालामदोंलै ओइ आमाय नै ओरै जों गामियाव माबायदि नायदो दाख्लै फुटबल खेला होदोंमोनलै बे फिल्डआव दा नोंसोर नुगोन बे फिल्डखौ एलपि स्कुल दङ थनसटाङि एलपि स्कुल बै राइट साइडनिया नैबे देरहानायखौ जोंनो मोन्दों दाख्लैनियाबो नोंथांमोना मोनथिखागोन मा मैगं लाबोखोलै मादैमोन मैगं लानानै फैबाय आरो ना मादैमोना मोनाबाय नालाय बे पुर्निमा बाजार होननायनिफ्राय मैगं लाना फैबाय आरो नोंथांमोना पुर्निमा बाजार होननानै खोनाबाय थायो पुर्निमा बाजारा आसलथे बिराद फेमास दै माने बे बाजारखौ पुर्निमा समावनो खुलिनायखाय पुर्निमा बाजार दोनदों आरो दायो मोनफैबाय नै बिराद मोजां लकेसन आरोना पुर्निमा बाजारा ओरै गामि 6टा 7टाजों आराम मोनसे बाजार जायो आरोना बाव बाजार जाया माने दैलि बाजार जायो आरो दैलि मार्केट ओरै बेंटल सेंटल थाङो थुक्राझारनाबो सान्तिपुर थांबाय सारियालि जादों आरोना आरो बै थिनालि जाहैबावगोन बेहाय दा जेरैबो लामा आरोना जंसन बै हांसो फार्मा जोंनि हांसो फार्मा आरो बे न'आ फुख्रि दं फुख्रियाव 80,000नि ना दोनदोंमोन 80,000सोनि हांसो फिसा दं दाउ दं दायो फैयो नै पुर्निमा बाजार मोनफैबाय नोंथांमोना माबायदि मोन्दों पुर्निमा बाजारखौ नायदो नै बेनो बुहुत फेमास आरो बिराद मोजां आरोना बे बाजारा मा मैगं थाइगं